फ्रेंड्स नोंथांमोना नुबाय दिनै बनसुआ कक्राझार जिल्ला बनसुखौ दाबाय आरो बेनि आफादगिरि महरै गसाइगावनिफ्राय ध्रुब नार्जारी आरो जेनेरेल सेक्रेटारि महरै कक्राझार तिनिआलिनिनो जोंदाव बसुमतारी बिथांखौ सायख'बाय आरो दिनै बिथांमोना बेजों लोगोसे मोननैसो बाथ्रा बुंदों। बिथांमोना बिथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टिभजों लोगोसे माखासे बाथ्राखौ क्लियार होदों। थांनाय 7 फेब्रुवारियाव जा जाथाय जालांबाय माने दुलाराय बर' फरायसा आफादजों जि नांलाय खमलाय जों जि मोनसे भिडिअ नुनो मोन्दोंमोन बेयाव जि जाथाय जाबाय बै सानखालि बिथांमोना गावसोरनि एम्स एन्ड अबजेक्टिभखौ फोरमायनो हायाखैमोन। बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंदों मा आलादा रायजो बरलेण्ड बिनायानो बिसोरनि गुबै थांखि आरो बेजों लोगोसे बायदिसिना टटेल रिभलिउसनखौथ' अबयसे एबसुनिसो मोनसे कनसेप्ट बियो नङा होमबा। बे एखे कनसेप्टखौनो बिथांमोनाबो बुंदों बे टटेल रिभलिउसन गासैबो बिथिङाव बेखौ नोंथांमोना बुङाबाबो जागोन। टटेल रिभलिउसन माने माखौ होनदों सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि गासैबो गोलैगोन बेवहाय नङा होमबा। समाजारि बेबस्था बायदिसिना गोलैगोन बेफोरनि फारसेबो खामानि मावनो थाखाय आरो लोगोसे बुंदों आलादा रायजो बरलेण्ड बिनायनि थाखाय सोमावसारनो थाखाय बे आफादखौ दादों बेखौनो क्लियार काट बुंदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो रन्जन दैमारी बिथांनि जा सिमां आलादा रायजो बरलेण्ड बेखौ मोगथाङाव जाहोनो थाखाय बिथांमोना बे आफादखौ दादों बेबायदि बुंदों। लोगोसे मोननैसो बाथ्रा बुंबावदों बिथांमोना दिनै प्रेस कनफारेन्सआव बेनि मोननैसो आं नोंथांमोनो डिकड खालामनानै होगोन। बे आफादा सासे सानै सुबुंनि सानस्रिजों जोनोम जानाय नङा। बेवहाय माखासे गोरों गोरा क्वालिफाइड सेंग्रा सिख्ला इउथ आरो लोगोसे बारग' NDFB बारग' BLT बारग' ABSU बेबायदि माखासे गोरों गोरा सुबुंजों लोगो नांनानै माखासे गेदेमा सुबुंफोरजों सावरायनानै माखासे बर'नि आफादफोरजों सावरायनानैसो बे आफादखौ दादों। माने बिथांमोननि बुंनाय बादिब्ला बर' माहारिनि गेजेराव बेबायदि आफादनि मोनसे गोनांथि जानानै फैबाय। माने थासारिया हालोदा थिनदोंनो जे बेबायदि मोनसे आफादनि गोनांथि जानानै फैबाय बेनिखायनो बनसुनि जोनोमा जादों। बर' हारिनि गाज्रि थासारि फैनायखायसो बे आफादनि जोनोमा जादों। अबयसे बुंनो थाङोब्ला बर'आव उग्रबादिनि समस्याथ' गैथ'ला बे समस्या जोब्बाय। बेनि अनगायै जोंनियाव गाज्रि थासारि दङ होनबा माखासे समाजारि जेंनाफोरखौनो बुंनांगोन। थारैनो मा गाज्रि समस्याखौ बुंनो नागिरदों बिथाङा बेखौ क्लियारै फोरमायनानै होथ'वाखै। जानो हागौ फिउचाराव बिथांमोना क्लियारै फोरमायगोन। गाज्रि थासारियाथ' बर'निया सोलोंथाइ बिथिङाव गाज्रिखा समाजारि बिथिंनि गाज्रिखा बिनि अनगायैबो बायदिसिना मा गाज्रि दं बिथांमोना बेखौ क्लियार खालामाखै। जों मोननैसो जा मिथिखागौ बेखौथ' नोंथांमोनाबो मिथिखागौ। स' जानो हागौ बिथांमोना बेफोरखौनो बुंदों। जाय सुबुंफोरा जाय इयुथफोरा हारिनि थैनाय थांनायखौ रैखा होनो थाखाय बा माहारियारि जौगानायनि थाखाय गावखौ बावसोमनो थाखाय थियारि बै सुबुंफोरा लोगो नांनानैसो बे आफादखौ दादों। बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों एक्स BLT एक्स NDFB एक्स ABSU देट मिन्स बारग' ABSU आरो बेबायदिनो गोबां बेबायदि गोरों गोरा इयुथ जाय बिथांमोना आयेन कानुन हादरनि नेमखान्थि मिथिगो संबिजिर मिथिगो बैबायदि सुबुंफोरासो बे आफादखौ दादों। देट मिन्स बेवहाय मोननैसो बाथ्राया नोजोर होनो गोनां। बेवहाय एक्स BLT देट मिन्स BLTफोरा दं बेवहाय देट मिन्स BPFनि मानसिबो थानो हागौ बेवहाय। लोगोसे एक्स ABSU होनना बुंदों देट मिन्स बारग' ABSU जायफोर ABSU बिथांमोना माने बारग'लांबाय ABSUखौ नागारनानै थांबाय सोरबा राजखान्थियाव थांबाय सोरबा गुबुन गुबुन खामानियाव बेस्थ' जाबाय बेबायदि सुबुंफोरा दं। आरो बेवहाय होनदों एक्स NDFB बेवहाय एक्स NDFB होननाय लोगो लोगो जायफोर बिथांमोना UPPLजों दं जानो हागौ बिथांमोनखौ बुङाखै जानो हागौ बे रन्जन दैमारी ग्रुपनि NDFBफोरखौ बुंदों जानांगौ। देट मिन्स बे बाथ्राया क्लियार जे RD ग्रुपनि सुबुंफोराबो बेवहाय थानो हागौ। बिथांनि बुंनायखायसो आं बुंदों बेवहाय जेबो प्रुफ गैया जे बिथांमोननिफ्राय माने बे आफादखौ दानायाव हेफाजाब दं। प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बुंनाय बादिब्ला माने एक्स NDFB बुंदों एक्स BLT बुंदों एक्स ABSU बुंदों। स' बे मोनथाम आफादनि सुबुं थागोन आरो बेबायदिनो जायफोर सेंग्रा सिख्लाफोरा रोंग' राख' क्वालिफाइड जाय हारिनि थाखाय बावसोमनो थैसोमनो गोसो दं बेबायदि माखासे गोरों गोरा सुबुं बेवहाय दं बेबायदि बुंदों। आरो बिसोरो आलादा रायजो बरलेण्डनि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बे आफादाव जगदान होदों बेबायदि बुंदों। बे आफादखौ सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय दायाखै हारिनि जौगानायनि थाखायसो दादों बेबायदि बुंदों। मोनसे बाथ्रा बुंदों बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि थाखाय जुदि साख्रि गारनो हायोब्ला जों बैबायदि जायफोरा बर' माहारिनि थाखाय मोजांनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय हारिनि खैफोदनि समाव बेबायदि दुखुनि समाव मानो गसंथानो हाया जों मानो त्याग खालामनो हाया हारिनि स्वार्थआव थारैनो हानांगोन। बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबावदों सोरबा संगठना जेननो हागौ नाथाय जों जेनाखै जों जेननानै फावसायनानै थाया। नाथाय सोर संगठना जेनखो आलादा रायजो बरलेण्ड बिनायनि बेलायाव बा माहारिनि बायदिसिना खैफोदनि बेलायाव सोर संगठना जेनखो बिथाङा सोर संगठनखौ बुंनो नागिरदों बेखौ क्लियार खालामनानै होआखै। थारैनो बिथांमोननि टारगेटआ ABSU जागोन आरो जुदि ABSUनि अनगायै गुबुन माखौ बुंदोंबा बेखौ बिथांमोना क्लियार खालामनो हायाखै। थारैनो
बिथांमोना जानो हागौ बर' थुनलाइ आफादखौबो बुंदोंबो जानो हागौ बा बेबायदिनो जेसेबां बर'नि आफाद दं बेखौबो बुंदो जानो हागौ नाथाय आं मिथिनायाव बर'नि जेसेबां संगठन दं माहारियारि आफादनि दिनैसिम बिथांमोना गोख्रों खामानि मावबोदों एबसुआनो जा बर' थुनलाइ आफादानो जा नाथाय बिथांमोना मेनसन खालामाखै जानो हागौ टारगेटआथ' एबसुआनो जागोन आं बेखौनो सानदों बिथांमोननि नोजोराव एबसुआ जेनबाय बेबायदि बुंनो नाजादों आरो जायफोर राजखान्थि हान्जा बा राजखान्थि नङै हान्जाफोरा आफादफोरा बिथांमोननि बे बन्स आफादखौ पलिटिकेल महर होनो नागिरदों बेखौ बिथांमोना सोंखारिदों बे गोरोन्थि होनना बुंदों बिथांमोना पलिटिकेल हान्जाजों जेबो सोमोन्दो गैया अबश्य बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांखौ बाख्नायदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे समाव BSU दादोंमोन नङा होमबा स्टुडेन्ट गांखं BPFनि आरो बे दानायाव बिथांमोना थारैनो बिबानाव दंमोन माखासे दैदेनगिरि बिथांमोना बिबानाव दंमोन आरो बेखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ धन्यबाद होदों मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा बिथांमोनखौ हारिनि माहारिनि मोजां खामानि मावनो थाखाय मोनसे स्कप होदों प्लेटफर्म होदों बा लिडारशिप क्वालिटी गायसननायाव स्कप होदों बा नेशनेल एबा नेशनेलिस्ट एबा नेशनेलिज्म स्पिरिट सोनानै होदों बेनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ धन्यबाद होदों नाथाय बेखिनियाव मोनसे बाथ्राया बेनो सासे पलिटिकेल दैदेनगिरिखौ मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशननि दैदेनगिरिया बेसेबां सम बेबायदि धन्यबाद होबाय थागोन बे साननो गोनां बिषय फिउचाराव हाग्रामा महिलारिनि गोरोन्थिखौ बा सोरबा राजखान्थियारि लिडारनि गोरोन्थिखौबो बिथांमोना खिन्थु बुंनो हानांगोन जुदि बिथांमोना बेबायदि बुंनो हायाबा थारैनो पाब्लिकजों सोंखारि जागोन बे बाथ्रायाबो सैथोखा स' बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बाख्नायदों हाग्रामा महिलारिनि 1%बो गोरोन्थि बिथांमोना बुंनो हायाखै फिउचाराव बुङाबा खिन्थु बेखौ पाब्लिकआ थारैनो सोंखारिगोन बेनिखायनो नन पलिटिकेल जुदि अर्गेनाइजेसन जायोबा फिउचाराव BPFखौबो सोंखारिनो हानांगोन UPPLखौबो सोंखारिनो हानांगोन आरो लोगोसे सोरबा राजखान्थि लिडारफोरखौ गोरोन्थि खामानि मावोब्ला थारैनो बुंनो हानांगोन कंग्रेसबाबो BJPबाबो UPPLबाबो BPFबाबो सबखौबो दिनैनि थासारियाव जों नुनो मोन्दों एबसुआ UPPLखौ माने सोंखारिनायनिफ्राय गोजानाव दं बेनि थाखायनो पाब्लिकफोरा स्कप मोनबाय थादों मोनसे समाव BPFखौबो जुदि बिथांमोना सोंखारिनो हायाबा सेम कन्डिशनानो जागोन बिथांमोननि बुंनाय बादिब्ला जों बेखौनो मिथिनांगोन बिथांमोना टटेलि नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन इसेबो पलिटिकेल हान्जाजों फिउचाराव सोमोन्दो लाखिया बिथांमोना बेबायदि खोथा होदों कुनु राजखान्थि हान्जाजों जेबो सोमोन्दो लाखिनाय जानाय नङा फिउचाराव बेबायदि बुंदों नाथाय मोनसे बाथ्राया साननो गोनां राजखान्थियारि भाबै थाङाबा बर'नि जा डिमान्ड खालामनो थांदों बिथांमोना बे जानो मोगथाङाव जागोन बे खिन्थु एसे साननो गोनां बिथांमोना जा बुंदों बे बाथ्राया मोगथाङाव जानाया आंनि नोजोराव एसे गोब्राब जागोन जुदि बिथांमोना टटेलि नन पलिटिकेल भाबै थांबाय थायो जानो हागौ बे माने मोगथां जानाय एसे प्रब्लेम जानो हागौ होननानै आं सानगोन मानो होनबा पलिटिकेल पार्टिफोरा मा खालामो पाब्लिकफोरनि गेजेराव माखासे डाइभार्सन सृष्टि खालामनो ट्राइ खालामगोन निश्चय बेनिखायनो बिथांमोना समखौ नायनानै जुदि पलिटिक्सआवबो जुदि आखाइ होआबा खिन्थु बे गोरोन्थि जागोन आं दिनै बुंबाय बिथांमोना दिनै मोनसे बाथ्रा बुंबोदों मा हारि सिबिनो थाखाय माहारिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय रावबो गुबुन आफादनि पलिटिकेलानो जा नन पलिटिकेल आफादानो जा बिथांमोननि जेबो पारमिसन बा अधिकारनि गोनांथि गैया बेबायदि बुंदों बिथांमोननियाव सोंनानै खामानि मावनायनि जेबो गोनांथि गैया बेबायदि बिथांमोना बुंदों थारैनो नंमारगौ बे बाथ्राया रावनोबो सोंनांगौ गोनांथि गैया थारैनो बिथांमोना फिउचाराव हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावलांगोन बेखौनो आं आसा खालामगोन जियानो जाया मानो नोंथांमोना आं मोननैसो बाथ्राखौ दिनै बिथांमोना प्रेस कनफारेन्सआव बुंनायखौ आं डिकड खालामबाय बेवहाय मोननैसो इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोना बुंदों फिउचाराव पलिटिकेल पार्टिजों जेबो सोमोन्दो लाखिनाय जानाय नङा बे स्टेन्डआव बिथांमोना थानो हानांगोन थारैनो हायाबा खिन्थु बिसोरनि जि आदर्श बे बरबाद जानायनि चान्स थागोन आरो लोगोसे बिथांमोना बुंदों एक्स एनडिएफबि एक्स बिएलटि एक्स एबसु आरो माखासे गोरों गोरा सुबुं आयेन गोरों हादरनि संबिजिर मिथिनाय सुबुं बेबायदि बुंदों डेट मिन्स बिथांनि बुंनाया ओरैबायदि जाहैबाय बेवहाय एक्स एनडिएफबिफोर दङ एक्स बिएलटिफोर दङ आरो एक्स एबसुफोर दं आरो माखासे माने बेबायदि आफादाव गैयि सुबुंबो दं बे बाथ्राया क्लियार बिथांनि बुंनायनिफ्राय आरो लोगोसे बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना बिथाङा आयेन मिथिनाय बायदिसिना नलेज थानाय माने नेशनेलिज्म स्पिरिट थानाय बेबायदि सुबुं होनदों दा बाथ्राया जाहैबाय बेबायदि सुबुंफोराथ' गासै आफादावनो थायो नङा होमबा गासै आफादावनो थायो बिथांमोननि आफादावल'सो बेबायदि सुबुं थागोन बिदि नङा आरो आफादाव गैयि मानसिफोराबो बेबायदि आयेन मिथिनाय सुबुं थायो भारतनि संबिधानखौ बुजिनो हानाय मानसि गोबां दं बिथांमोनखौ बिथांमोना हांख्रायदों बेयाव माने ज' जानो जगदान होनो थाखाय खावलायदों आरो माखासे आफादफोरखौ ज' जानानै खामानि मावनो थाखायबो बिथांमोना खावलायदों बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों सोरबा संगठना जेननो हागौ नाथाय जों जेना बनस'आ जेना बेबायदि बुंदों सोर संगठना जेनखो बेखौ बिथांमोना क्लियार खालामाखै थारैनो सोर जेनखो बर'नि बबे माहारियारि आफादा
आलादा रायजो बरलेण्ड बिनायनिफ्राय जेनखो बिथांमोना बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों रावनिबो अधिकारनि गोनांथि गैया बा सोरनिबा पारमिसननि गोनांथि गैया नाथाय माहारिनि खामानि मावनो थाङोबा गासैबो माहारियारि आफादफोरा लोगो नांनानैसो खामानिखौ मावनांगोन बिथांमोननि बुंनायनिफ्राय जों मोनसे बाथ्रा हमना मोनदों बिथांमोना हांख्रायदों जे जायफोरा बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो गोसो जादों जों फै बेबायदि बुंदों बिथांमोना जोबोर जुनियर टीमा जायफोरा माने इनफ्रास्ट्राक्चारा माने दाबो क्लियार जायाखै बिथांमोना लासै लासै बानायलांगोन गासैबो डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि खोथा होदों बिथांमोना स' बिथांमोना गुबुनखौ हांख्रायनो हानाय स्टेटास बर्तमानाव गैथ'वा बिथांमोना गुबुनजोंसो थांनानै सावरायनांगौ आं बेखौसो बुंगोन नङा होमबा सावरायनांगौ माबा मोनसे खामानि मावनो थांदों बोरै जागोन बेबायदि मावबा बोरै जागोन बोरै मावनांगोन बेखौ बिथांमोना गावसोर सिगांना थांनानै सावरायबा मोजांसिन जायो बिथांमोना सोरखौबा हांख्रायदों जुदि हारिनि खामानि मावनो लुबैदोंबा थारैनो आं बेखौनो बुंगोन बिथांमोन फैनायखौ नेयालासिनो गावसोरनो सिगांग्रो थांनानै बै आफादफोरनि गेदेमा सुबुंफोरजों सावरायनाया मोजां जानो हागौ बिथांमोना एबसुजों दिनै माने फाइटिं अबस्थायाव दं नङा होमबा माने आदर्शआ गोरोबा नाथाय बिनि अनगायै जेसेबां बर'नि माहारियारि आफाद दं बेफोरजों गावसोर सिगां थांनानै आवगायनानै सावरायजायो होननानै आं बुंगोन स' बिथांमोना थारैनो गाज्रि मोननो हागौ बे जाबाय आंनि मोनसे पार्सनेल एनालाइसिस बे आंनि मोनसे डिकड माने बिथांमोननि बाथ्रा बुंनायनिफ्राय स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर बेखौ बिदिब्ला जोबनायाव बाथ्राया बेनो बनस'आ मानि थाखाय जोनोम जादों बे बाथ्राया क्लियार जे बिथांमोना आलादा रायजो बरलेण्डखौ जाफुंहोनायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रन्जन दैमारि बिथांनि जा आलादा रायजो सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बे आफादखौ मेनलि दानाय जादों बे आफादा माब्लाबाबो पलिटिकेल पार्टिफोरजों सोमोन्दोआव फैनाय नङा खुनु राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो लाखिनाय नङा बेखौ बुंदों बिथांमोना खोथा होदों नोंथांमोना थारैनो माबाफोर जुदि बुंनांगौ दंबा कमेन्टआव लिरदो गोजोन्थों।